14 चिरां दुवार समस्तियाव आंनि नाम सिखारदों होननाया बियो बेलेग खोथा आङो कुनु टिकेटनि कुनु बेलेगनि आङो दाबिदारबो नङा आङो जास्ट पाब्लिकनि थाखाय खामानि मावबाय थादों आङो पाब्लिकफोरनि सुख दुख दांनाय उखैनाय बेवहाय बोरै गसंथानो हायो पाब्लिकजों रायजो राजाजों आं बेखौसो नाजाबाय थादों बेवहाय टिकेटनि थाखाय आं जेबो दाबिदार नङा आरो आंनि नाम फैनोबो नाङा दिनै कालिंदुवार ओनसोलाव कालिंदुवार समस्तियाव जिनाखि जुब बा मेनलि युथ बिथांमोनहा प्रमद बर' सारनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै 1200 जननिबो बारा बिथांमोनहा जयेन जाफैदों बियो जोबोद गिदिरथार बाथ्रा दा दिनै नोंथांमोनहा नायनो हागोन श्रीरामपुरनिफ्राय लानानै रौतासिम दिनै जेरावबो UPPL नि बारहावा प्रमद बर' सारनि मावनायनि खामानि मावनायनि बारहावा दा बेफोर गासैखौबो मोजां मोननानैनो दिनै लोब लोब UPPL दलाव BPF निफ्राय फैदों BJP निफ्राय फैदों आरो गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय जयेन जाफैदों मानो होनोबा फैबाय थानाय समाव आरो खेबसेबाव प्रमद बर' सरकारा फैखागोना खाथां जाबाय जों हिसाबै साफा साफा UPPL कर्मी हिसाबै जोङो 40टा समस्तियावबो खामानि मावबाय थादों दा जोंनि मेन प्रायोरिटी प्रमद बर' सारखौ खनसे सिफ बानायबावनांगौ जोङो बड'लेण्डआव शान्ति गोजोन आरो दावगानाय मोनसे आबहावाखौ जोङो लाबोनांगौ बिनि थाखायनो फिन खनसेबाव प्रमद बर' सरकार आरो जोङो रौनिया हिसाबै UPPL नि साफा साफा शान्ति हिसाबै 40टा समस्तियावबो देरहाहोनायनि खामानिखौ मावबाय थादों 14 नं चिरां दुवार समस्तियाव दिनै BPF नि प्राणी सासेबो नागिरनानै मोननो थाङा बे खाथां जेबो गैला बाहाय दिनै 14 चिरां दुवार समस्तियाव आंनि नाम सिखारदों होननाया बियो बेलेग खोथा आङो कुनु टिकेटनि कुनु बेलेगनि आङो दाबिदारबो नङा आङो जास्ट पाब्लिकनि थाखाय खामानि मावबाय थादों आङो पाब्लिकफोरनि सुख दुख दांनाय उखैनाय बेवहाय बोरै गसंथानो हायो पाब्लिकजों रायजो राजाजों आं बेखौसो नाजाबाय थादों बेवहाय टिकेटनि थाखाय आं जेबो दाबिदार नङा आरो आंनि नाम फैनोबो नाङा फसङोबा जे दायित्व होयो जे हाइकमान्डआ दायित्व होयो जोङो बेखौ मावनांगौ जोङो जुदि मेम्बारनि दायित्व होयोबा मेम्बारनि खामानि मावनांगोन सेक्रेटारिनि दायित्व होबा सेक्रेटारिनि मावनांगोन नोङो गेलेनांगौ होननानै जुदि दायित्व होयोबा बेखौबो जोङो मावनांगोन हानजानि हाइकमान्डनि जिनाखि डाइरेक्सन निर्देश बेखौ रावबो हेव खालामनानै सोलिनो हाया